Lại. Đúng là kìa. Đi, moजाङै नाय. मोजाङै एसेबो इसिं खायनो खालाम माबाफोर थागोन लान्जाय गोलाव. दङमोन. माइयानो जाथारासै नै बियो. मा जाखो दे देग्लाय अखाबो गैया नाबो गैया. जिबौ आयु जिबौ दङ बेयाव. जिबौ खिसौ हमनानै फिसाव गारहर बेयाव. देलाय जेबो नङा जिबौबाबो. माखे जिबौ दं आरो बेसे गिदिर आयु जिबौ दां देलाय फिसाना जिबौ बै खखाखौ खिसौ हम दे दिसे गारहर सोर आं गियो गारहरब्रा दे खिसौ हमनानै गिनांगौलाय गथ' गथ' जानानै दानागा जिबौ दङ. Sayla kamso. मा जिबौ? दङ बेयावनो. उन्दुलायनानै दंमोन. बैलाय जिबौ इलाय. मोनामजोबो खखायानो. दंग'योलै जिबौआबो. लागायबाय. आयौ गिदिर. थांबाय. थांबाय. जा गिदिर जिबौआबो. होलांबाय. सिंगे. बैयावसो जिबौ बैखौ आया बैखौ सासिनदो जिबौ दंमोन. गारहरबाय आङो जिबौखौ. औ ना फिथिख्रि. गैयानो. बिजौ सम नांगौ जाम्बिलाय. सानाया गिनांबायबायो. माबे? बैसिमल'खा जोंना. ओरै खर'आव मानो साथेनांगौ जाखो? माइयानो देग्लाय जायासै. बबे? दिन्थिनो हायाखैना बेखौ? बेखौ नायाखै दिन्थिया. बेखौबो नायाखै बेखौनो. नायलाय नानि. होद जिबौबाव. थोस खखा बोरायबाथाय जिबौ हाबथारो मारैथाय? र'. आयौ होलांबाय जिबौआ फाग्लालै. थोस दे जिबौ गैला बाव जिबौ गैला. बिदि जायालै. बिदि नाया होमबा नोम्फानि सौजागोनसो माथो बिदिबालाय. नायलाय गैला हनै नायानो जाजोब्बाय. खखा बोरायबाथाय जिबौ थायो. नायबानो गिदिर गिदिर जाखायो जाम्बिलाय जिबौ गोनाङा. गिदिर जादोंमोन ना ओमफ्राय ना दंमोन. एसेनो गिदिरथार. बैजियावसो हमनांगौ दा. थैनो लामानो बायदों. याव. हायाव लखबदो दे हायाव लखबदो. हायाव लखबो नामा? दे मोजां खालाम. खखायानो बोराय जाबाय नालाय बोथोर ना नांगौसि. नै उनाव मानखोबाय जियाव नै. ए बोखार. आं मोनथिया. नालाय दा खखाया दा नै बोखालाय. बोरो? गैला. लाबाय ओरैथार लागाबाय. दालाय थाबायदों. हाग्रा लेवार बोथोर जाबाय नालाय फेन्दाफोरखौ मानखोजोब्बायदां. नायखांबाय नै लोगोफोर ओमफ्राय नायानो गैया आरोना जिबौ जाजोबदों नै. जिबौआ मानै जादोंमोन आरोना जिबौआ. माने जिबौबो थायो नालाय हाग्राबो जाजोब्बाय नालाय. माबा अखायानो माइयानो बिराद गाज्रि जादों देग्लायहाय बयनाबो. अखायानो बिराद खम. सोरबा बोरिफोरनाथ' जाबावाखै माइयानो. दै गोनांखायसो दाउआ मिथिं जादों. बहा खखा दंबावोसो गैलाथ'.
बियो बामोन बियो जिबौ नांनाय बेनो बुरिलाय जिबौ खिथागोनदां नायलाय ओइ नों जिबौ बे जों दा नायखांबाय आरोना खखाखौ माने देग्लाय माइयानो बिराद बारा मोजां जायाखै बयनाबो मोजां जायाखै आरोना देग्लायहाय अखाया खम नालाय दा जों थांफिनसै नाया बेसे बुरजा जाखो देखायदो गैया नै सेस जिबौ जाजोबदों लोगोफोर नै जिबौ जिबौआनो खब जादों गारहरदो दे जिबौखौ मा जिनिस आरो जिबौबाव आजां गाजां जिबौ दं आरो माइयानो गैया नै देग्लाय जाथायाखै थांबाय ए खरा बुआबा बे जिबौआ गोलैयो नामा बोरै जिबौआ खखाया नै थैनायसो दंजोबो नैबाव जिबौआ हाला हाग्रा जोब जिबौ हाबा न'सि हो जिबौआ बे नामा एलाय जिबौ एलाय ओरै खिस्लामासो जाहरबावदों ओइ खखा मोनसेजों फिसौ एरना गारहरलाय औ नै जिबौआ औ नै ओइलाय एरखांनानै औ नै जिबौआ हनै औलाय जिबौ बा गिदिरखा लेन्दा फेन्दा आयौ हनै ओरै सैबावबाय दा हनै माबोरै जिबौ बेलाय थांबाय जा गिदिर जिबौआबो ना जायो नैबावसो फैदोंमोन दाबो थांग्राय दं होस थुरिया बोरो थुरिया दोनसि नायदिराबा गैखायामोन मोनखायामोन जों मा जानो मोननांगौ जोंना नालाय नैबेबायदि जानांगौरा फिथिख्रिया बेबायदि गिदिर गिदिर फार्स्ट जिनिस नागिरनानै बिस्कुरमा दुर्गा फुजायावसो मोजां ओंखारगोन नांथारो नाया दैयासो लोमाखै दुर्गा फुजा माबायावसो जा ओंखारनो हागौ बामि नांबावदोंसो खनसे नोंफा नायबा